बे न्यूज़ चैनल को बेखेवनो होननानै लिंहरजानाय मान होनो गोनां आलासि जोंनि हिरिम्बाफुरि बाथौ गोथार फैलामनिनो सामलाय आफादनि आफादगिरि बिदा गेदेर बिजित सोरां जोंनि बडलेण्ड निउज 24 जि गोदान पर्टेल बेखौ खुलिनायनि गोबां माखासे थांखि दङ जेरैबायदि जोंहा मोनसे आफाद दङ जाय आफादनि मुङा जाहैबाय हिरिम्बाफुरि बाथौ गोथार फैलाम बे आफादा जोंनि सान्तिपुर हालामनि 50टा गामिजों दाजानाय मोनसे आश्रम बे आश्रमखौ जौगाखांहोनो थाखाय बे आश्रमखौ गुबुन गुबुन बिथिंजों माने गोसार होनो थाखाय जोङो बे निउज पर्टेलखौ जोङो खुलिनो थांखि लानाय जादों। दायो जोंहा जोंनि सान्तिपुर हालामाव गोबां माखासे जेंना जेंगोना जायो ससियेलि इक'नमिकेलि पलिटिकेलि गोबां माखासे जेंना जेंगोना जायो दा बेफोरखौ बैफोर जेंनाफोरखौ एक्सप्लर खालामनो थाखाय गभर्नमेन्टनिसिम एक्सप्लर खालामनो थाखाय जोंहा गोबां माखासे ससियेल मिडिया गैयामोन दा बेखौ जोङो बिनि गेजेरजों जोङो एक्सप्लर खालामनानै जोङो मोजां मोनसे थासारिजों लांनो हागोन बे बिथिंजों जोङो बे पर्टेलखौ खुलिनो थांखि लानाय जादों। बेयाव गासै 20 जनसो जोंनि सान्तिपुर हालामनि माखासे लाइमोनफोरखौ लानानै बे पर्टेलखौ खुलिनो थांखि लानाय जादों। गिबियै जोङो इउट्युब आरो फेसबुकनि गेजेरजों बे खौरांखौ दैथायनो नागिरदों। जोङो बिटिआर हालामखौ जोङो कभार खालामनो नागिरदों गिबियै गोबां माखासे जौगानाय माखासे बर'नि निउज चेनेलफोरखौ जों माखासे कन्टेक्ट खालामबाय दा बिथांमोननि सुबुरुन लाबाय दा बेनि गेजेरजों जोङो आवगायनो थागथियारि जादों। दा जोङो बेखौ बर' रावैनो फोसावनाय जागोन मानो होनोबा बिटिआर हालामाव बांसिन बर' पपुलेटेड दङ। जोङो थांनाय सानथामसो सिगां हिरिम्बाफुरि बाथौ गोथार फैलामावनो मोनसे जुथुम्मानि गेजेरजों जोङो बे बडलेण्ड निउज पर्टेल 24 नि जि बिबानगिरिफोरखौ सायख'नाय जादों। दायो एमडि मेनेजिं डाइरेक्टराव उदयन बसुमतारी आंनो आरो चिफ एडिटर हिसाबै अमृत बसुमतारी लोगोसे जोंहा बेयाव निउज कालेक्टर दङ जोहोलाव मुसाहारि लोगोसे रबिराम नार्जारी बिदिनो जोङो निउज कालेक्टरखौ 7 लादों। दायो जोङो जोंनि सान्तिपुर हालामनि रायजो राजाफोरखौ खावलायगोन जे जोंनि गिबि इनिशियेल माबायाव जि स्टार्ट खालामनो नागिरनाय जे बडलेण्ड निउज पर्टेल बेखौ रायजो राजाफ्रा मदद खालामो आरो जोंनिसिम खौरां दैथायहरो माबाफोर माने जाथाय आरो जेंना जायोब्ला फोसावनो गोनां माखासे माबाफोर खबरफोर दङबा दैथायहरो बेखौ आङो खावलायबाय। आं बे बडलेण्ड निउज 24 खौ दिनै बेखेवनाय हाबाफारियाव नुजाफैनो हानानै खोब गोजोननाय मोनदों आरो आसा खालामदों बे बडलेण्ड निउज 24 आ जोंनि बे सा ओनसोलाव बिसेसकै सान्तिपुर बे ओनसोलखौ लानानै जे उद्देश्यजों बिथांमोनहा दिनै बे अफिसखौ बेखेवबाय आरो एबा आंनो बेखेवनो होबाय खोब गोग्गानाय मोनदों। आसा खालामगोन बे निउज चेनेला बयजोंबो बजबजागोन आरो दावगालांगोन आरो जे निउज चेनेलनि मावथिफारिया दैदेनगिरि बिथांमोनहा बेखौ मोनसे कनस्ट्राक्टिभ नोजोरजों लानानै मावलांबाय थागोन बेखौ आसा थिबाय। बे चेनेलखौ आङो गुवार
गुवार भाबै नायनानै दावगाजानो लुबैदों माने बायखालि जोंनि बर' जाथिल' नङा गासिबो बे ओनसोलाव थानाय जाथि जनगोष्ठी गासैखौ लानानै गासैनिबो बे मोनसे बजबजानाय चेनेल जाथों बेखौ आसा थिबाय लोगोसे जोंहा मोनसे उद्देश्य दं जे बे हेरेम्बाफुरि बाथौ जेनाखि फैलाम बिनि जेनाखि मावथांखि बेफोरखौ बे चेनेलनि गेजेरजोंनो जोङो जौगासार होनो हागोन बा मिथिसार होनो हागोन सारा बुहुमाव लोगोसे बे ओनसोलाव गोग्लैसोना थानाय शिक्षानिफ्राय लानानै बायदिसिना जेंनाजों गोग्लैसोनायफोरखौ बे चेनेलनि गेजेरजों जोङो सारा बुहुमाव फोसावनो हागोन बेखौ आसा थिदों। आंनि मुङा मुस्रि अमृत बसुमतारी आं बड'लेण्ड निउज 24/7 बे गोदानै जे दिनै फाउन्डेसन जादों बेनि अपेनिं सेरेमनि दा बे आं बिनि चिफ एडिटर हिसाबै आं बिबान मोनदों आं खुब गोजोननाय मोनदों। बेसिकलि जोङो माने निउज हिसाबै जोङो गासै माने मोनसे पलिटिकेल पार्टि थ्रुयै जों थांनाय नङा जे माखासे जे ससियेलि माया इम्पर्टेन्ट जों बेखौ सेलेक्ट खालामगोन जोङो जा माखासे एडिटर्स आरो मा होनो निउज कालेक्टरफोर दङ जों माबे निउसखौ जोङो जे पाब्लिश खालामथावो जोंनि बेसिसखौ नायनानै जोङो निउसखौ आपल'ड शेयार खालामनाय जागोन। नंखायखौ नंगौ नङिखौ नंगौ नैबायदि माने माखासे फेक निउस थायो जों बेखौ शेयार खालामनाय जानाय नङा जा माखासे एडिटर आरो चिफ एडिटर जों नायबिजिरग्रा माखासे दायथ' दोननाय जादों जे आफ्टार एडिटिं जों बेखौ नायफिननाय जागोन जे नंगौना नङा जे बे निउसआ माने नंगुबै ना नंगुबैया जों बेखौ माखासे जों नायबिजिरगोन बेनि उनावसो जोङो आपल'ड खालामनाय जागोन। আজি তো বৰ ভোগৰ কথা আমাৰ এই শান্তিপুৰ এৰিয়াত এনেকুৱা নিউজ মিডিয়া নাছিলে। আজি আমাৰ ভাগ্যৰ কথা কোৱা ভাগ্য আমাৰ খুলিল নিচিনা লাগিল মানে বড়োলেণ্ড নিউজ 24/7 এই নিউজ আমাৰ দাদাসকলে আগতে কৈছে অকল বড়োৰ কাৰণে নহয় সকলো জাতি গোষ্ঠীৰ কাৰণে অৰ্থাৎ BTC পাৰ্টিৰ কাৰণে যাতে আমি ডেইলি ভাল ভাল খবৰ পাওঁ ইয়াৰ পৰা আৰু এই নিউজটো আগন্তুক দিনত মানে বেছিকৈ মানে এইটো কিবা হৈ যায় মানে ভাল কাম কৰি যায় এই আশা কৰিছোঁ মই আৰু